क'क्राझार जिल्ला बर' थुनलाइ आफादनि बारग' आफादगिरि आरो दासान्दि मिरु बर' थुनलाइ आफादनि सोद्रोमा बानेश्वर बसुमतारीनि आंगोनि बिसि प्रतिमा बसुमतारीया एक्सनार हेमोलिटिक एमोनिया आरो बायदि गोब्राबथार बेरामाव गोग्लैनानै कचबिहारनि डक्टर.P K हस्पिटालाव थांनाय 1 डिसेम्बर 2023 खालारनिफ्रायनो आइसिइउआव फाहामथाय लागासिनो दं। बे गोलाव सम फाहामथाय होबोनायनि जाहोनाव नखराव दा रांखावरिनि आंखाल जानानै दं। बेनिखायनो नखरनिफ्राय बे फाहामथायाव हेफाजाब होनो थाखाय गोसो गुदुं आरो अनसुला रायजो राजानिफ्राय जा हायो अनसुंथाइ हरनो थाखाय खावलायदों आरो लोगोसे बिटिसि सोरखार आरो आसाम सोरखारनिफ्रायबो अनसुंथाइ हरनो थाखाय नखरनिया गुरैयै खावलायहरदों। गोसो गुदुं नोंथांमोनखौ हिरामणि बसुमतारीनि एकाउन्ट नाम्बार 3,08929093 IFSC SBN 0000119 आव अनसुंथाइ हरनो खावलायदों। लोगोसे बांसिनै मिथिनो थाखाय 8473883476 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन। क'क्राझार सहरनि रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। बिटिआरनि गाहाय राजथावनि क'क्राझार सहरनि जेडि र'डजों नांजाबनाय सुदेमपुरी गांजेमा बाजाराव थानाय आइ आफा मेड लाइफ बिएम हस्पिटालाव रोंगौथि गोनां डक्टर आरो नार्स स्टाफफोरनि गेजेरजों गथ'साफोरनि बेरामजों लोगोसे जायखिजाया बेरामिफोरनि थाखाय होगासिनो दं मोजां फाहामथाय। बे हस्पिटालाव नोंथांमोनहा गोबां फाहामथाय खाबुफोर मोननो हागोन। 24/7 इमारजेन्सि सार्भिस, लेबरेटरी, फार्मासी, पेडियाट्रिक्स, मेडिसिन, गायनोकलजी, डेन्टेल, यूरोलॉजी, डेन्टेल एक्स-रे, प्ले एरिया, एक्स-रे, सोनोग्राफी, ओटी, आईसीयू, एनआईसीयू, पीआईसीयू नि खाबुफोरखौ मोननो हागोन। आइ आफा मेड लाइफ बिएम हस्पिटाला 24 घन्टा जेब्लाबो खुलायै थागोन आरो लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सआबो मोजाङै सार्भिस थागोन। आबुङै खौरां लाहरनो थाखाय 9101655430 8822 688 026 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।